Hai लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बर' रिउसनाव बै खबर हरबाय नै जोंहा लाङियाव ना नांदों नै दैनिफ्राय बोखांनानै बोरियाव बख'फैगासिनो दं नाखौ नै बेखौ बख'नो हायाखै नै बख'गासिनो दङ माने माथामल'सो नै आथिं खाथि खिजा मासे दं नै ओमफ्राय नाया नै गिदिर गिदिरथार नायाबो नै ना थेंगोना ना मायो नों लानाय आखायाव ना थेंगोना गोजा नैबे माखासेया आयौ आजायालाय मा जिरायनो दल'ल' थादों नै आं आगै बामदोंलै नोंसानिखौ खान्थाल दङ ओइ दुब्लि बारियाव बारहावा जाहैनांसिगोनलै माइ बारियाव आं नै दुब्लि बारियाव फैबाय दुब्लि बारिनि बारहावा जालाबायनो एखेबारे थान्दा बरियाथार माबाबो गैखाया सानबो गैखाया नै जोमैफ्रानो खोबथेजोबना लाखिखादों नै माइखौ नायबानो मिथिगोन नोंथांमोना नै बार बारदों नै स्रो स्रोनो आरो माइ बारियाफोराबो नै सोमखोर सोमखोर मोजांथार नै फटक लानो मोजां जादोंलै इयाव फटक लाजागोन एसे खोमसिरोम नुदोंलै माबा एसे जोमैफ्रा खोबथेना लाखिजोबदोंना सान्दुं गोसा जानांगौमोन स्रां स्रां गोथां नुजोबगौमोन नै माइफ्रा बरिया जाबाय नै बिजोराव हाग्रा दं हाग्राखौ आइजों आबाजों जाना फादारजों मादारजों माने दांगासिनो दं आरो बे अबेखौबा दांबाय अबेखौबा हाग्रायानो गैखाला आरो नैफ्राव हाग्रा गैया नैफ्राव साफाथार नै आरो जोंथिंजा हासारबो होआ आरो बारा बे गायनायाव आरो मालाबा बोसोरफ्राव एसे डाउन जायो ओमफ्राय मालाबा बोसोराव मोजां जायो आरो माइया माने हासार होखाया आरो हासार होबाथाय माने हाफ्रा गाज्रि जालाङोना ओंखायनोथ' हासार होनाय जाथ'वाखै आरो गाइस लोगोफोर आंना माने इउटुब चेनेला माने दाबो एसेबां मोजां ग्र' जायाखै आरो माने हाउस टाइमफोरखौनो मोना जाथारदों आरो भिउसफोराबो थाङा जाथारदों आरो जेनथेन 100सिमबो थाङो भिउसफ्रानो मानोबा बिदि जादोंथाय आरो मानो बिदि जादों माने इमप्रिमेसनानो बाराखौनो थांखाया 200 300ल' थांबाय थायो ओमफ्राय बेयाव 100 जन 110 बिदिल' नायो ओमफ्राय आरो माबाफ्राबो भाइरेल जायाखैना आंना भिडिअफ्रा भाइरेल जायाखै जानो हागौ आरो माने इमप्रिमेसना थाङाखै आरो बारा इसेबां ओंखायनोथ' नोंथांमोनाव जायनाव गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना शेयार खालामनानै होथार आरो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै होथार आरो आङो न'आव थांफिनसै एसे साहाफोर लोंहैलाबायनो र' बाजै दा साहाफोरखौनो लेंहरदोंमोन साहा लोंनो बारहावा बिराद थान्दा बरियानो माइ बारियाव बेरायनांगौ फुङाव दसे एसे जिब मोनो बिख्लोफ्रा नै नाय माइ बारिफोरखौ सोरगिदिं माइ बारि ओइ आंनो साहा दंना गैला हा साहा गैला साहा दंना गैलाब्रा बबेनि गारि बेलाय माथो गाइखेर लायबावसो माथो सोमबेबे साहा बिलाइ लोंजायोहाय साहा सोमबेबे जाबाय साहानो दै माबानायखौ दोननानै लोंजायो मोजां गाइखेरखौनो इदि खालामनानै मोजांसोब्रा नोंहा होथे जानायखाय गाइखेर सा नुयैखाय गाबदों नोङो नै गाइखेरा नै देनां माबायाव दुर्गा फुजा खाथियावसो नों दौगोनलै नालाय बोलो बुम माबालै मा नामलाय सोरांसार नामा नामा सोरांसार गोरा सरगियारि बुम हेल' थिख्लिखौ नै एकदम मुथायजोबखाबाय नोङो गैला दा ओंखाम जानो हानाय नङा लावदुम दुमनो नै गाइस लोगोफोर जानोसैलाय ओंखाम मैथाजों नाजों संदों आरो बारा साइज जायाखै मैथा होनाया एसे खमद्राय होदों गोखैयानो जादों माथो नै ना थेंगोना गाइस लोगोफोर नै बे ना थेंगोना ओमफ्राय ना थेंगोनानि बिदैनि सेरख'दोंमोन आं सेरख'बाबो गला माथो ना थेंगोनानि बिदैया दाथ' साहा लोंना फैनायखाय खुगाखौ थावनाय मोनाखै नै
हाला थांजोब्बायना थांजोब्बाय औ ए बबेजों थांखोथाय माथो एसे दै बोहैनाय दंमोन बेजोंनो थांजोब्बाय चाइना माबाया 1.5 केजि जाबायमोन हाला बबेथिं थांखो नागिरबाबो मोनाखिसै बल फिलौसिनथाय थाहैदोंनो कैसा लगा मेरा मजाक एसे गिदिर गिदिर जाबायमोन गोसोम गोसोम गिदिर गिदिर एसे नागिरहैफिनबावनोसै आङो नागिरहैदो दा दै रानलांनायखाय मोनफिनगोनबो जानो हानाय बबेबा जमा जाहैदों बेयो ओइ सासेया दा बिबै बिबौमोनजों जासिगोन दाहाय जादो दे नोंबो जानो हाखानाय नङा गाइखेर साहा लोंनानै आंबो बोरैबा मोनदों खुगाया एसे जासाबलाबायनोसै मा संगोन Even nakauwi aru gaskiya nke even nakauwi aru gaskiya ne nakauwi no Guys, logoफोर भिडिअआ बेखिनियावनोसै नोंथांमोना मिस्टार बड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक खालामनो कमेन्ट खालामनो नायसिन होनानै हाउस टाइमखौ कमप्लिट खालामनानै होदो थाब-थाबनो गाइस लोगोफोर आरो जाय जायनाव गोदान नटिफिकेसन साबस्क्राइब खालामथार आरो शेयार खालामथार आरो हाजासे नटिफिकेसना थाङा जादोंना रावनावबो गोसारहैया इनफरमेसनफोर थाङा ओंखायनो जायनाव थांदों बेनो शेयार खालामलाबायना हो आरो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय दे